बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो जोनोम गामि बरागारियाव बड'फानि मुसुखा बड'फानि मुङै गंसे बिजाब बाख्रि पार्क आरो दोंसे लामा गायसननो अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों एमएलए जिरन बसुमतारिया। बर'नि बिफा बड'फानि जिउमाखौ गोसोखांनानै बड'फानिनो आंगो जोनोम गामि बरागारि गामिखौ जौगाखांहोनो थाखाय रायजो सरकारा गंसे मडेल गामि हिसाबै फोसावनानै होदोंमोन। बेखौ नोजोर लाखिनानैनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गंसे मुसुखा बिजाब बाख्रि पार्क आरो दोंसे लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो एमएलए जिरन बसुमतारिया। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दलनि गाहाय नेतारि राजु नार्जारि, दतमा ब्लक इउपिपिएल दलनि आफादगिरि शंकरलाल ब्रह्म, क'क्राझार जिल्ला एसएसएनि डिपिअ जसमानिक ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे बरागारि गामिनि गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लाफायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै राजु नार्जारि बिथाङा मा फोरमायदों फै मिन्थिना लादो। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो जोनोम गामि बरागारि दतमा ओनसोलनि बरागारि बेयावहाय दिनैहाय बड'फानि मोनसे मुसुखा गायसननाय जाबाय। बड'फानि मुङै मोनसे पार्क बेयाव गायसननाय जाबाय। मोनसे लामा सिसि ब्लक लामा 1,09,00,000 बिबांजों मोनसे लामा बेवहाय बेखेवनाय जाबाय आरो बड'फानि मुङै मोनसे लाइब्रेरि बेखौ बेखेवनाय जाबाय। जिहेतु बरागारि गामिखौहाय मोनसे मडेल भिलेज हिसाबै डिक्लेयार खालामनाय जादोंमोन। बे बरागारि गामिखौ मडेल हिसाबै डेभेलप खालामनानै दैखांनो थाखाय गोबां हाबाफारि बेयाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय लानाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि थुलुंगाफुरि दतमायाव थानाय बड'फाखौ फबनाय जे जायगा थुलुंगाफुरि, बे थुलुंगाफुरिखौहाय जोङो 10 कौटि रां बेवहाय इनभेस्ट खालामनानैहाय सेंसन होनानै बे थुलुंगाफुरिखौबो जौगाहोनायनि एकदम जोंगा मागा खालामनानै दिहुननो थाखाय बेखौ नाजानाय जादों। लोगोसेयै 10 कौटि रां होनायजों लोगोसेनो जोङो इउपिपिएल आरो बिजेपिनि जे आसाम सरकार दङ, बे आसाम सरकारा बेखौ रायजिक समाधि हिसाबै फोसावनाय जाबाय। थारमाने दिनैहाय बियो खालि जोंनि बर'फोरनिल' नंला, बियो खालि बिटिसि सरकारनिल' नंला, बियो आसाम सरकारानो बेनि डेभेलपमेन्ट आरो मेनटेनेन्सनि जे खामानि बेखौहाय आसाम सरकारानो बेखौ लासिगोन। जाय आसाम सरकारा मोनसे समाव बड'फाखौ थिउरिया होननानै फोसावदोंमोन, बेखौ आसामखौ बोखावग्रा होननानै मेहेरदोंमोन, गाज्रि नोजोरजों नायदोंमोन, बेखौहाय सासे माने एन्टि ससियेल एलिमेन्ट होननानै बिथांमोना बुंनो सानदोंमोन। बेयो सासे दिनैहाय बिथांमोना बुजिनो हाबाय, रियेलाइज खालामनो हाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे जोंनि थागिबि माहारिनि डाउन ट्रडेन कमिउनिटिसनि इन्डिजिनियास कमिउनिटिसनि सासे मसिहा, बियो सासे रैखागिरि, बेंगिरि, मोनसे जोंखौ सिमां नुहोग्रा, मोजां लामाजों दैदेनग्रा होननानै दिनै बयबो सिनायनो हाबाय। आसामल' नङा, सारा भारतआव सारा मुलुगाव बड'फानि नामा दिनै थरसे अलंबार बायदि जोंनानै थाबाय। दा बेखौनो बिथांमोना रिकगनाइज होनानै दिनै बड'फानि जे समाधि बेखौ रायजिक समाधि होननानै फोसावनो गोनां जाबाय। बियो मोनसे गिदिर खामानि जादों आरो दिनै जे बरागारि गामियाव जोङो गंसे लाइब्रेरि, बिथांनि मोनसे मुसुखा, मोनसे लामा आरो मोनसे पार्क दिनै बेखेवनो हादों, बियो जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव मोनसे हाबाफारि जादों आरो बरागारि गामिखौहाय मोनसे मडेल गामि होननानै डेभेलप खालामनानै दिहुननायाव आगानसे दावखोबावदों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास,
career guidance, library facilities, personal attention. हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।